नोलाय गरमानो माइसुङानो देनजारसखा गोलोमबाबो माइसुं पाउडारानो थाया। आंबो 10 थाखानि लाबोनो मोनबाय थायो बैयाव 10 थाखानि लाबोनो मोनबाय थायो। सोर सोरना माइसुं जायो गरम बोथोराव पाउडार फुनबाल थान्दा मोनलायोना पाउडारा देनजारसखा ओमफ्राय माबायो माइसुं माबा खेब आराय आलौबाय नै माइसुं खायनानै नों फुनबाथाय आलौवो माइसुं गैया जाबाय सिखारनो हायाखै नायलाय नों खाथियाव दानो नुजोबगोन देनजारसखा दैस्रां बायह्रायावसो दंगासिनो दं गरमानो ओमफ्राय सोरबा सोरबा लाइट थाग्राफ्रा मबाइलानो दुंखावनानै लाइटखौनो थानो मोनला मबाइलानो देनजार गुदुं जायो आंना रायजोफोर फैसाखौ थाब जानो सानदोंमोन आं ओमफ्राय गैला थानोनो मोनला